खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ आं गासैखौबो बरायहरबाय आसा खालामो इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनैनि आंनि भिडिअआनो जाहैबाय रायजोआव ओंखाम गोरलै जानाय आरो बे ओंखाम गोरलै जानायखौनो आङो नोंथांमोननिसिम एसे शेयार खालामनानै होनो सानबाय थौदो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो मैगं हाग्राफ्रा अनलाजों आलु दे अनलाजों आलु होनना खिथादों ओमफ्राय मा मा कबिजों आलु ओंखाम गोरलैखौ एबार नोगोरैनो जानो नंबाय नामा इनिफ्राय नै जोंनि गामिया लोगोफोर ओंखाम गोरलै जानायनि सिगां फिरफिला दिखांग्रोयो आरोना फिरफिला दिखांखांनानै बाथौआव ओंखाम गोरलैखौ बावो इनिफ्राय आर'ज होयो इनिफ्रायसो जोङो जानाय लोंनायखौ आराम्भ खालामो आरोना रायजोफोरा इनिफ्राय बेलेग गामिफोरना माबायदि खिन्थाहरदो कमेन्टआव आङो जों गामिनिखौ खिन्थानाय जाबाय आरोना लोगोफोर इनिफ्राय बाथौ आर'जखौबो आं ओरैनो जास्ट एसे देखायगोन आरोना लोगोफोर बांद्राय गोलाव देखायबाय थायोबाबो माने नायनो एसे बरिं मोनगोन नालाय भिडिअखौ बेनिखायनो आं दायो एसे देखायगोन आरोना लोगोफोर नै दायो बाथौ आर'ज खनबाय आरोना लोगोफोर दायो जोङो बाथौनिफ्राय ओंखारखांबाय आरो साहा लोंनोसै दायो साहा लोंदों नै ini bener ada meme kalau tadi. Raise fragasibu. Nih lagi foto sini opi dengan ada, kayak tanggung sih batu nih dress kan dengan ada dress sih selain sih dengan ada. Sampai engkam sana yang mana dress tuh, batu kan dress tuh kan ada lain, mana tuh sahaja ada lain, kayak mana dress tuh selain ada sih nggak, kayak tanggung sih ya bener tuh. Ini ayah bu, tuh mochi, gila deh sana. Oncom जाबाय नै दायो रानि गावदांदां रानि सना गोथाव सना बानलुगोन रावबो बुंनो रोङा आं दा only माबा बानलुखौ खेबसे लागायनो खोना नांगौ नांगौ केरालेला रानि गोथाव नंगौना नङा गोथाव ओंख्रिया kamu जादों मा ओंख्रि खिन्था आबै अनला ओमफ्राय बेनिफ्राय कबि भाजा ओमफ्राय ना फ्राय नोंसोरो गोरलै जानायखौ माबायदि मोनदों होलाय मा मोनखो ना भाजा
नोंसा बेयावसो सिगाङाव माबा होनदों Ayo pada lagi. लाथुं बनायबाय मालाय अल्ला ओइ अल्ला अल्ला लाबो ओइ जोङो ओंखाम गोरलै जाना फैनानै मोना फैलायलायबाय आरो न'आव दायो आंनि भिडिअखौ नायनानै लोगोफोर साबस्क्राइब खालामदो लाइक आरो शेयार खालामनानै होदो अननानै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय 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 दे बाय बाय नों बाय बाय लालायबाय